हेलौ लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय गाइस आरो जेसे हायो शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। I love BTC, I love BTR, I love Bungdwng। जों आउट अफ BTR नि जानानैब्लाबो BTR खौ मानि थाखाय मोजां मोनो मिथिगौ? मानि थाखाय मोजां मोनो? अच्छा ठीक है। जोंनि आउट अफ BTR नि रायजो राजाफोरनाव फैनानै सोंफै, जाम्बा जाम्बियानो खोन्थानो रोंगौ। बेनो जाहैबाय, जुदि गुबुन हारिनि मानसिफोरा सोङोब्ला जोंहाबो मोनसे खिन्थानो हानाय, बुंनो हानाय गोहो बोलो फैबाय। जोंहाबो BTC दं, जोंहाबो BTR दं, जोंहाबो गावनि खुंथाइ गोहो दंमोन। मोनसे पावार फैबाय, बेनो जोंनि देरगानाय। BTR जायाखैब्लालाय मा जानो? नाथाय जोंनि गुफुरसिम BTR नि सिमाया माब्ला बारायगोन? जोंनि रायजो राजाफ्रा बेखौसो नेनानै दङ। एखमब्ला सोरबा सोरबा दाउट जालायलांबाय, जागोन ना जाला होननानै। बिदिनो गोरों गोरा इन्टेलिजेन्टफोराबो सम सम सिरि थायो नालाय, बेनिखायनो गिनाय फैयो, जागोन ना जाला होननानै। जायोब्लाथ' मोजां, थाबैनो। आरो एसेबां हागु दागुबो जाया, बेखौबो साननो गोनां मोनसे।